ভাগ্যশালী যে তামোলপুৰ সমষ্টি আজি লেহা বড়ো ডাঙৰীয়াক প্ৰাৰ্থিত্ব দিছে আৰু মই ষ্টেয়াৰিং কমিটিৰ সভাপতি হিচাপে আমি 100% চিয়'ৰ যে তামোলপুৰ সমষ্টিত আমাৰ লেহা বড়ো ডাঙৰীয়াক আমি জয় কৰাই আনিমেই। যোৱা এমচিএলএ নিৰ্বাচনত আপোনালোকে গম পাইছে যে বিজেপি আৰু ইউপিপিএল মিলাই 1 লাখতকৈ অধিক ভোট আমি তামোলপুৰ সমষ্টিত সকলো এমচিএলএ সমষ্টিকেইটাত মিলাই পাইছিলোঁ। সেইটো স্বাভাৱিকভাৱে আমি 1 লাখতকৈ অধিক ভোট আমি পাই জয়যুক্ত হ'ম। আপোনালোকে বিজেপি দলৰ পৰা এই টিকেট নাপালে কিবা দুখ থাকি গ'ল নেকি? একো দুখ নাই। আমাৰ নেতৃত্বক আমি বিশ্বাস কৰোঁ। নেতৃত্বই কিবা এটা ভাবি চিন্তি হয়তো আজি টিকেট প্ৰদান কৰিছে। সেই একেধৰণে বিভিন্ন ঠাইত ইউপিপিএলে টিকেট এৰি দিছে, এজিপিয়ে টিকেট এৰি দিছে। তাতে আমাৰ এজিপি কেণ্ডিডেট দিছে ক'ৰবাত, ক'ৰবাত বিজেপিৰ কেণ্ডিডেট দিছে, ক'ৰবাত ইউপিপিএলে কেণ্ডিডেট দিছে। তো আমি এইটো ওপৰৰ নেতৃত্বক আমি বিশ্বাস কৰোঁ। তেওঁলোকে কিবা এটা ভাবি চিন্তি এনেকুৱা কৰিছে। তো সেইকাৰণে মই ভাবোঁ যে ওপৰৰ নেতৃত্ববৃন্দই যি সিদ্ধান্ত লৈছে, সেইটো সঠিক সিদ্ধান্ত বুলি আমি ভাবোঁ। আপুনি আজি এই সময়ত কি মেছেজ দিব খোজে? মই ৰাইজক শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে আজি ইউপিপিএলৰ আমাৰ লেহৰাম বড়ো ডাঙৰীয়াক ভোট দি কিনে জয়যুক্ত কৰাব লাগে আৰু দিছপুৰত আমাৰ বিজেপিৰ চৰকাৰ প্ৰতিষ্ঠা হ'ব লাগে। बिथिङाव नोंथाङा माबा फोरमायो? दिनै 58 नं तामुलपुर बिधान सभा समष्टि नि जों इउपिपिएल इयुथ उइंस आरो बिजेपि जुब मर्चा लोगो नांनानै बेखौ लानाय जादों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनायखौ जों नुदों। आरो बेवहाय जों बेखौनो रोखायै बुंनो हायोदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनिया नैबेयाव बिटिसिनि चिफ प्रमद सार बर' दङ बे गयबारि समस्ति हिसाबै। बेनिफ्राय आरो मोननै समस्तियाव जोंहा इएम दङ। नाग्रिजुलि समस्तियाव इएम सासे दङ। बेनिफ्राय सख्लाय सेरफां हिसाबै जोंहा सासे इएम दङ बिजेपिनिफ्राय। बेखायनो जों बेखौनो बुंनो हायोदि जोङो फैबाय थानाय जि 6 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां लेवराम बर' सारखौ जोङो देरहाहोनो हागोन। आरो रायजो राजाफ्रा गोबाङानो बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय 100% जों देरहानानै फैगोन मे दाननि 2 थारिखै जोङो रंजानायखौ जों लानो हागोन होननानै जों बुंनो हायो। मा मा इसु लानानै नोंथांमोना दिनै रेलिखौ मा मा इसु लानानै नोंथांमोना दिनै मा थांखिजों बे रेलिखौ खालामो? नैबे रेलिखौ जोङो फार्स्ट जोङो तामुलपुर बिधान सभा 58 नं तामुलपुर बिधान सभा समस्तिनि बिजाथि मानगोनां लेहराम बर'नि जि केन्डिडेट बिजाथि बेखौ जोङो रायजो राजानि सिङाव जोङो मिन्थिहोनो थाखाय बिथां जोङो मा खामानि दिनैनि जि थांखि बेखौ लानाय जादों। गोबां सापर्टार बेवहाय फैनायखौ नुनो मोनदों बिजेपि एजिपिनिफ्राय। नोंथाङा बे समाव मा फोरमायनो सानो? नंगौ, थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो आलादा आलादायै बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। नाथाय थांनाय 15 डिसेम्बर खालि अर्थात 2020 सननि 15 डिसेम्बर खालि बिटिसिआव मोनसे गोदान सरखार जादोंमोन। बे सरकारा इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि लोगो नांनानै सरखार दादोंमोन। बेखायनो जोङो नैबे जि आसाम एसेमब्लि बिधान सभा, बे बिधान सभा इलेक्सनाव एजिपि, बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि लोगो नांनानै बेवहाय इलेक्सन गेलेदों। बे हिसाबै जोङो बिटिसिआव गासै 12था बिधान सभा समस्ति दङ। बेवहाय इउपिपिएला गासै दाइनथा समस्ति मोनदों आरो बिनिनो मोनथाम समस्तियाव जोङो फ्रेन्डशिप हिसाबै गेलेदों। बेवहाय जोङो आठथा जि समस्ति बेवहाय जों देरहागोन आरो मोननै बा मोनथामाव आरो जों देरहाबावगोन। गासै जोङो 12था सिटनि गेजेराव जों 11थासो सिट मोननाया रोखा जानानै दङ दिनैनि तारिखआव। जुदि लेहराम बर' बिथाङा देरहालांगोन, नोंथांमोना उनाव मन्त्रि बा मिनिस्टार मासिनि थाखाय दाबि खालामगोन नामा? नंगौ, थिग। जोंनि तामुलपुर बिधान सभा समस्तियाव जोङो मिथिनाय बायदिब्ला थांनाय जि भारत स्वाधीनता जानायनि उननिफ्राय सासेल' जोंनि तामुलपुर बिधान सभा समस्ति मिनिस्टार मोनदों होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय जोङो जोंनि दोलोनिफ्राय बा जोङो जोंनि समस्तिनिफ्राय जोङो मिनिस्टारखौ दाबि खालामो, बे खोथाया नंगौ।